नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमबाय आङो दा दंफैयो खदारि होननाय टाउनावहाय बियो चाइना आरो नेपालनि बर्डार आरो नेपालनि फार्स्ट टाउन होनजायो चाइनानि बर्डार क्रस खालामनाय लोगो लोगो आं दिनै मोनसे जिनिसखौ नुनानै ओरैबायदि सोमोनांदों बेनि थाखायनो आङो नोंथांमोननो देखायनो नाजादों नायदो नै बियो फुख्रि हाजोआव एथ' गोजौ हाजोआवहाय बिसोरो ब्लक स्टेप बाय स्टेप ब्लक बानायनानै ना फिसिदों माबायदि रोखोमनि ना फिसिदों मा ना नोंथांमोननो देखायनोसै आं नानि नामखौथ' मिन्थिला बिगुमानाव उनाव सोंनोसै बियो सोरखारि नङा जाहैदों प्राइभेटसो सासे मालिकनि दा आङो नोंथांमोननो देखायलांनो नाजाबाय थानोसै नायदो नै बेबायदि ब्लक बानायदों खथा बानायजोबनाय गासिबो अभारफ्ल' जायोबा दैखौ माबायदि थांहोयो नै नेट होबाय नेटजों नाया थांनो हाला ओमफ्राय पाइपखौ एसे गोदौ होबाय बे पाइपनि लेभेलाव बेसेबां बारायदों बे गाहायाव बोहैखारलांबाय नायदो नै बोरायथार गिदिरथार नाया बेयो हाजोआव थाग्रा नाखासोगोन ओरैबायदि गोथाव जागोन जानो जि गिदिरखा ओरैबायदि ब्लक जोब नै गासिबो आङो एसे गोजौआव गाखोलांनि नैबे बाबु आंखौ लानानै फैदों बे नाखौ देखायनो थाखाय आरो नायदो नै बाहाय आलदा ब्लक ओरै ब्लक जोब गासिबो पाइपआ बेबायदि सोना होदों नुबायना बे लेभेलनि दावखोबानो बियो बोहैखारलांबाय माने दैया एखे लेभेलाव थाबाय थागोन आरो बे पाइपजों कन्ट्रल खालामो नेट होखानाय नाया थांनो हाया आङो दा बिथिंहाय आङो नैबेखौ देखायनोसै बेलाय नै बाहायबो गिदिर दंथारो गिदिरथार आरो ओरै आरो गोजौआव गाखोलांबावनोसै आं बेयो वाच टावार ना नायग्रा न' मानि नांगोन बेफोरखौसो होनो स्मार्ट वे अफ फार्मिं बाहाय गैथ'वा नै दा खालिथ' बियो ब्लक बानायनानै गिदिर फिसा बासिनानै दोनजोबदों नोंथांमोनहाबो सोलोंनो हागोन माबायदि फिसियो नाखौ नुबायना गिदिरखा दैनि खमि गैया हाजोनिफ्राय बोहैनानै फैबाय थायो नोंथांमोनहा बे भिडिअखौ नुनानै आटलिस्ट सोरबा सासे नङा सोरबा सासेया मटिभेटेड जादों जानो हागौ एबा सोलोंगोन होननानै आङो आसा खालामबाय जाहाथे जोंनि बर' हारियाबो बेफोरबायदिखौ सोलोंनानै लानो हानाय बायदि आं आइडियाखौथ' नोंथांमोननो खिन्थाबाय नोंथांमोनहा सोरबाफोर बेबायदिनो फिसिनो नाजादो जोंनि बर'फोरनिया मा सानो फुख्रि मानि हा नांथारगौ हा गैयाबानो नाया देरा बेफोरबायदि मिसकनसेपसन दङ दा नोंथांमोनहा नुबायना हानि दरखार गैया जोङो सिमेन्टनि वाल बानायनानैबो आराम नाखौ फिसिनो हायो जोंना बर'फोरना बेनो मिसकनसेप्ट माने हा होथारनांगौ हा गैयाबा देरा बेफोरबायदि आरो हा नांथारगौ नांलाया हा हु नांलाया आरो नाफ्राबो आलदा रोखोमनि जात दङ जात नायै जातसो हाखौ नांगौ नोंथांमोननो फुरा फुख्रिनि लेआउटखौ देखायनोसै आं हाजो गोजौआवसो ओरैबायदि गोजौ हाजोआव ना हाजो थिखिनि मोनहांहां जालायलायो बिथिं खालिथ' दा गैथ'वा ओरैबायदि खर' बाहायनांगौ नुवाखै खर' बाहायोबा गासिबो बिराद इजियैनो जायो सोर सानदोंमोन हाजोआवबो बेबायदि फुख्रि बानायनो हागोन होननानै दिनै नोंथांमोनहा नुबायना ना खिना नुबायना जेव ओरैबायदि ना
बे गोजौनिफ्राय देखायनोसै आं नोंथांमोननोहाय खथा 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 बानायजोबनाय नाया एखे हारियानो गिदिरा आलदा फिसाया आलदा दैया सोबाय थानाय नालाय प्रब्लेम गैया फ्रेश वाटार मोनबाय थाबाय दैखौ साफा खालामनांगौनि जेबो दरखार गैला बे खथायाव गैथ'आ दोनथ'वाखै ओरैबायदि जेव जेवखा फ्रेश दै मोनबाय थानाय नालाय अक्सिजेननि प्रब्लेम गैया नैबेना एसेल'सै बेनिफ्राय फानहरबायगोन बिसोरो फानहरोबो बेनाबो गैला नैबे खथानैनिखौ बिसोर फानहरबायगोन ओंखायनो एसेल'सै बिसोर मोननैयाव फिसा फिसा जेव जेव खाले फाग्ला फाग्ला सोर मानसिया बेबायदि हाजोआवबो ना फिसियो सानफेरामोनब्रा बेबायदि फुख्रि बानायनानै दिनैसो नुफेरबाय बिराद गिदिर गिदिरखा बाहाय गोरलै गोरलै बाप रे बाप लाख लाख दंखायगोन ओरैबायदि गोरलै गोरलै जेव जेव नानो जाहोग्रा आदारानो गिदिर नानि थाखाय एसे फिसानि थाखाय स्ट'र रुम बेयो बिसिनि नोंथांमोनहा हाजोआवनो फुख्रि बानायनाय बेखौ नुनानै माबायदि मोनखो नोंथांमोनहा सोलोंनो गोसो जादोंना जायाखै आङो माने नुनानै ओरैबायदि सारप्राइज जादों दिनैसिम आं सानाखैमोन हाजोआवबो बेबायदि फुख्रि बानायगोन होननानै आङो नुदों एसे प्लेन जायगायाव जावनानै सिमेन्टनि बानायनाय नाथाय बेबायदि स्टेप बाय स्टेप हाजोआवनो टेरेस बायदि बानायनानै ना फिसिनायखौ नुफेराखैमोन जोंबो सोलोंनानै लानो हानांगोन जोंनि बर' हारिफ्रा सानो फुख्रि बानायनाय मानि हा जावथारनांगौ आरो हा होथारनांगौ हा होआबा नाया देरा थाङा बे नङा मेनानो जाहैबाय सिस्टेमेटिक आरो साइन्टिफिक वे अफ फार्मिं आदारखौ मोजां रोखोम जाहोनांगोन दैफोरखौ मोजाङै साफा खालामनांगोन दा आसा खालामबाय सोरबा नङा सोरबा सासेयाथ' बे भिडिअखौ नुनानै सोलोंसिगोन अन्नानै लाइक खालामना हो शेयार खालामना हो देखाय आरो जायफ्रा थाखा फैसा दङ नोंथांमोनहा इनभेस्टमेन्ट खालामनो स्टार्ट खालामदो ना फिसिनायखौबो जाहाथे 12 मास ना फाननो हानाय बायदि रानिंआव मास मोनसेनि उनाव मोनसे खथासे मास मोनसेनि उनाव मोनसे खथासे बेफोरबायदि आरो आसा खालामबाय बे भिडिअआ बिराद इनफरमेटिभ जादों होननानै आरो नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जेसेबां हायो इउटुबाव शेयार खालामना हो आङो नुदों गोबांथार मानसिफ्रा
फेसबुकावल' नायो फेसबुकाव लाख लाख भिउस थाङो फेसबुकाव नायोबा आंहा लस जायो मानो होनबा रेभिनिउआ जाथ्रा फेसबुकाव ओंखायनो नोंथांमोनखौ आं गुरै खावलायो नोंथांमोनहा इउटुबावनो नाय आरो जेसेबां हायो शेयार खालामना हो जाहाथे आंनि बे रेभिनिउआ एसे बारायनाय बायदि रेभिनिउआ बारा मोनोबा आरो आङो गोजान गोजान जायगायाव बेरायनानै बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोननो लाबोनो हानाय बायदि थेंक इउसै दे जय बर' हारिनि